गथ'फोर देलायगासिनो दङ इसिंजाय फांसना नैबे स्टेज बै लांदां बैसागु बै लांदाङाव मोसागोन दायो जोङो सारमोन Hai लोगोफोर दिनै नेक्स्ट डे बैसागुनि 2 तारिख जों दिनैबो मोसाहैबावगोन दिनै मामोनलाय दिनै लादांगुरियाव मोसाहैगोन ओमफ्राय दिनै जोंना गारियानो नायदो देखाय लांदां दिनै जोंना गारिया माखासे गाखोबाय थिं आरो माखासे दंबावो बिथिंजाय आंनिखौ सोरबा लादोंमोन आरो बै माखासे दंबावो मेडाममोन ओमफ्राय नै आं लिस्ट लागासिनो मोसानायनि लिस्ट जायगाया साफा नामा जिरायनो हाग्रायाव जिरायदों ओइ सारमोन माबालाय आं गोसोम नांजानोसो गिदों मानसिफोर नेदों माखासे रायलायनायखौ बुंनो रोंनो रोंसोरो एबारनिफ्राय रावबो बिदि ससेयाव थांबानो गैला रावलाय थांनो दासो फैदों नै दासो फैदों दासो जि गोबावजों दासो फैदों बिसोरो जि गोबां दासो फैबाय बिसोरो खारफिनबाय नै गारिया खारफिनबाय बैसागो मोनफैबायबोनो गैला थांबावगौमोन ना जों ससे मोनफैबाय नायाखै आरो मोनफैबायबोनो नै मोनफैबाय जायगायाव बैयाव मोसागोन दा फिसाथार मोसाग्रायाबो सानाव खाथियाव थांबा गुवार जायो नैबाव मोसागोन दा खाथियाव थांबा गुवार जागोनथ' जों दा बै न'आव थाहैसिगोन देलायहैसिगोन
Dek aku dah. Hai coba. Sirena nggak? Ôi vui, nó vui mới đẹp. Ôi này, ôi thằng xin này xưa. Bye bye. Bye bye. Bye bye xưa bye bye hana cả. Kasih pun nurjub. Good night. Bye bye. Này dừng dài kìa muốn pin bay. Cái này là gì là? Này gì là? Dừng ra là cậu nó thằng Kin Sigen, sau đi này video baking out. Bye bye.